मा जागोलै बे मोसा मासेजोंलाय थाङाबो मायाबो माबा बेयावसो उन्दुनानै थाबाय थादो थोद मा रखमनि मोसालै बेलाय बे बक्सार आदाखौ लिंहराबा जानाय नंला गैथारला र' आं बेखौनो लिंहरनानै फन खालामना नायनोसै हेलौ बक्सार आदा आङो ओरैबायदि मोनसे जेंनायाव गोलैबायना नै आङो फांसे गोजौ दंफांनि सायावसो गाखोनानै दङ आंनि बे दंफां सिङाव साला कुकुर गुन्दा मुसाया आं गाखोनाय दंफांनि सिङाव मासे मोसाया फैनानै उन्दुनानैसो दंफैयो थाङाबो मायाबोनो महा जारलावसो गोलैथारबाय आं नोङो मोनसे खामानि माव बै आंनि बिसनानि गान्दुं सिङाव थानाय AK-47 पिस्तलखौ लानानै फै माबारनो आरो बे मोसानि दावदैयावनो गावना फै होमब्लासो खारसिगोन साला सुवाटा बोरै मोसायालाय ओइ मोद्ला हिजानाय फैग्रा फैग्रि माथो सिलायखौलाय आंनिथिंसो सिदा खालामबायलाय अनै नुवाखै नामा मोसाया सिङावसो दं माबा आंखौसो मोसाफोरबायदि सिलायखौ सिदा खालामनाय माथो आंखौसो गावथारगोन बायदि नंमारगौ माथो मोसाया सिङावसो दंमारो माखौ नायबाय थाखो नोंलाय बोरैबा नुसनब्ला नोंबो बारसिन जागोनसो होदो गावनानै माबार रलै नोजो खामगासिनो होथारनिसैबो जै दावदै दैनायनि जै गोलै नोंजों माथो मोसा मासेखौनो बुथारनो हायाखै मोसायानो खारबाय माथो मा बाथ्रा बुंदों नोङो गावनि सिलायानो थिग नङा मालायखौ गावनो रोङा होननानै बुंदों सिदा गावब्लाबो गुलियानो खेंख्रासो खारो माथो सिलायानो सिलायाबो माराम खाजोबनाय बेजोंलाय मोसाया माब्रै थैनांगौ जाखो नोंनि सिलायखौ लाबस्लायस्लाय आंनि सिलायखौ लाबनायब्लानो बे मोसाखौ बुथारनो हाबायमोन ना दे हबु दे बिसिखौबो नालगे जिन हक मोसाया आंनि पिस्तलजोंब्लाबो गिनानै खारदोंथ' नै लान्थाया आं फैयामोनब्ला बे मोसाया खारगौमोन थेंक इउ सो माच बक्सार आदा नों फैनानै मोसाखौ होखारनायनि थाखाय थौदो थांसै मा होनदों दासो थेंक इउ होनदों दे नोंखौ खनसे गावनानै नायथारनि थैयोना थैया नायथारनि दे मोसायाथ' थैयासै नोंखौ नायनि दे थैयोना थैया फांफु नङा दै फांफु नङा खिन्थु बोरैबा गुलिया खारमारगोन गावना सिलायजों तालिबालि नङा खिन्थु बेफोरजों खेला गेले जाया थौ थांसैलै न'आव दासो गिनानै न'आव थांनो होनदों साला